खननो रोंदो दे खनजोबदो गासिखौबो गोलैबाय जों मा खालामगोन गयखौ होनानै हा गयखौ मा खालामगोन जोङो न'आव दोनहैगोन थिखांनो हागोन दोन आं दोनहैगोन नों थिखांनो हाया दे ओइबो मोनसे नैबो मोनसे लांफै ओइबो मोनसे जाबाय खनखांबाय आं दोननोसै दे खोथिबाय आं ओइलाय बुरजाथार खनबाय जोङो नानियानो आं दोनहैसिगोन माबा खनजोब्बायना नानिया इसिनिखौ खनजोब्बाय